Belum Pak. Wow, gidir. Ang लाग्रालायदो मनाखौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थालायबाय आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आंबो मोजाङैनो दं आरोना ओमफ्राय जों दा दैमायाव दंफैयो लोगोफ्रा थांगोरबाय नोंसोरसो आंखौ गालांबाय माने जोङो थाराय दाननो फैदों आरोना थारायखौ जायो नालाय फाजा एवजानानै आलुजों गोथाव जायो जों जाबाय थायो आरो बेलेग बोसोरफोरावबो ओमफ्राय एबारबो जानायनो होननानै खाफैनो फैलायबाय अमा बेदरजोंबो गोथाव जायोनो ओमफ्राय जों दा फैगासिनो नै दैमायाव मोनफैबायानो आरो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो अब्ला नायलांबाय थादो दैया गुसुथार ओरैनोबाबो खाफैखायो जों आयौ र' गोलैबाय नामा गामिनियालाय बेल' नङाबा दंना गैया जिनिसाथ' गोरलै जाहांदों मोनसे आखै मानसिफ्रा दानजोबो ना ओइ खनसे जों दानफैयाबो दा बायदियाव फैयाखैमोन ना ओंखायनोथ' मासे थाब जाखो बारा जाथ'वाखैनो हनै दै दान दैखौ हाग्रा गोजा दे थुख'लाय ओरैजाय दे बिजौजों ओइ मोनसेबाव हाग्राबारि ओइ मोनसेमोन जंगल हा नै मोनसे मोनबाय फै ओइ नै गिदिर थांहाय ओइ नै र' आं हानहरनो खावसलाय मोनसा लामासो खालामदों ना मादों नोङो आं सिफाखौ एव दोनथ'लांसै ओइ गोजौआव बेसिम खोमा माथो थलायनाय आदै माबा आदै फाग्ला खेथाबाय आथिंसो आयु हाबबाय थाखायो दा जोंफोरमोन नोलालाय र' सिखाखौ गारबोसै मानो जेनेबा जाबो आथिंगल जाहैनो खोथा दंहाय ओइ बै खनाया साना रायलायहरगासिनो नोङो कुकु होनलायनाय मानसिखौनो नुलायनो बोलो बा होनलाय बोलो बा गिदिर आं लाग्रालायदो मनाखौ जों बेखौनो गारना फैगासिनोसो ओमफ्राय नायलाय गोलावखौ जा बुरजा जाखाबाय नै इयाव आंसो नायलाय बैयाव माबायदि मदद जायगाखौ बावगारगोनबो जायगा बावगारलायनाय मन खाथि फैबाय आं बोरियाव मोनहैखाबाय माने नोङो नोंसोर माया खाफैखांबाय माने हारसिं बेरायबावोसो नोङो खाट्रा बुस्थु सेस माबा नांजोबबाय नै खर'आव माबा सिथाबजोब्बाय बाला खानाबो फैखाङाखै मैयासो लोबथारदों आङो आंथ' दहायसो लोबदों ओरै दाहरलाय गाव जिं जिं बायदि जाखो
दानखांजोब्बाय आरो जोङो नै ओमफ्राय मनायाव सोबाय ओरैबो सोबाय ओइ नै इखैजाय माबा खासिगोन आरो बेखौ दिरुंजों ओइ सासे लाबायानो आखाइयाव खामसाव खुमसाव गोजा दै मानसिफोरा ओइ देखायनाखैनो जाथारलाहाय देखाया बायदि हाग्रा सिङाव हाबदों ओमफ्राय जा खर' खानायखौ खाना लाबाय नै ओमफ्राय Nâng cặp từng này mà Lý, xuống đấy. Nâng cặp từng. Mà như cặp từng. Mà như cặp từng ngứa. Mà nữa. Mà mẹ butung nama Lý có thực lệ. Mà mẹ butung nama anh từng. Hai hơn một lại. Hai hơn một đây. Hơn à? Mà nữa. Thì câu hỏi mà nữa. जिरखांजोब्बाय आरो आङो नै ओमफ्राय बेखौ दा फिसा फिसा हानानै आलु होनानैसो जागोन नालाय दायो सायथ'ला आरो जिरनाल' दोनबाय दिनैबा जानाय जागोन ना जाया मिथिया ओंखायनो बिदिल' जिरना दोनबाय आरो आङो